Hello everyone, welcome back to my channel. Tolgafur nोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय फरायग्रोना लाबाय. ओमफ्राय एक्चुअली ड्रेसा सेमानो ओमफ्राय आङो दिनैहाय 15 आगस्टआनो ओमफ्राय आं दिनै न'आव थांनायजों आरो ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों जोबोर इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ नायलांबाय थाबानो जाबाय. फाइनाली आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गाइस आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गोनांथार बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ बा देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन आरो नायलांदो. जाला आं थैनोसै बायदि मोनबाय मेंनाय आं जेबो रोंला रेस्ट लानोसो लुबैबायमोन आं ओमफ्राय थेवब्लाबो उफाय गैया. टाटा थांगासिनो स' फाइनालि नै लोगोफोर न'आवहाय सफैबाय दा फैग्रोमोना नै अमा जायाबाबो साइज नुनानै भिडिअ लाबाय आङो. बे जाहैदों सबाइ ना जाहैदों मैथा आरो ना जासिगोन. सबाइया एकदमबारे गरमानो जाला जानोसै. नैबे थारुन दाउ सबाइ ना मैथा ना माथो जादो. आं मोनफ्रामबाय जानोसै सबाइखौ जाग्रोनोसै. बिदिनो स्कुलाव मोनजाया बानलु न'नि ना आं बायनाय बादि जाया बायो आं मानोबा जानो. फरायसुनि ना गोबावजों मोनजाबाय बिराद टेस्ट जानो नै गोबावखासो मोनजानाय मोनजाया. नोंथांमोना जेनाखि फेननि साउन्डखौहाय बेकग्राउन्डआव इगनर खालाम. बिदिना बिराद गोबावनि उनावहाय न'नि ओंखाम मोनजानाय बिराद जानानै फैखादों लोगोफोर एकदमबारे सिरियासलि. लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै दा गय जासिगोन ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव देखायनोसै नायदो नैबेनो आरो गुगोल एडसेन्स आं बेखौनो थारमाने न'आवहाय लांफैदों माने बे बुस्थुआ पस्टजोंसो फैदों नालाय न'आवहाय एसे दंफैयोमोन आरो एक्सुवेलि न'सिम होफैयाखै बेखौहाय जेनाखि पस्टमेन बियो जों गामिनि सासे आदैनो हरफादों जाहैबाय बासबारि बे बासबारिनिफ्राय फंबाया न'सिम लानानै फैबाय आरो ओमफ्राय आं बेखौनो न'आव थांनानै लायनो सोलाबाखैमोन आरो क्लास जाबाय थानानै ओमफ्राय मोसानाय प्रेक्टिसबो खालामदोंमोन गथ'फ्रा 15 आगस्टनि. नै बिबार न'निफ्राय खान्थालफ्रा नै जानायानो जाया. गथ'फोरखौ लाबावनि फिथाइ बै गोजौना खावरदो बैसो मोनहनै बैयो बै गोजौना औ बेखौनो खादो बै थाइसे ओमफ्राय बेखौ होनदों बै थाइसे गोजौखौ होनदों. औ बोरै मोनहांगौ आंलाय आं दानदालायनि बोबानो फैगोनलै हानाय नङा मादैखौबो होदो ओमफ्राय नों औ बिसोर साबसिन गोदै नामा औ मैख्राइखौ मोजां मोनथ' बियो मैख्राइखौ बायलायना लाङो बियो मालाय सिखालाबो जायोमोन. बारल' बारल'
Belum balu gele mate. Madam le nek ngwa kene ga ta ta bai le ta ji ne kris lang na thai ni Ang saya thai ni lade. ta jin thai ni chi sen thai tam la chi chi jabai बेखौ खावनांगौ माथो गोराखौ गोराया साबसिन गोराखा ओमफ्राय बेखौ फुद्राय खानलु होदोंमोन आं नैबे गोरामोन गोजान गोमो जालायबायमोन बे थाइसेया बै गिदिरा नैबे खनना हरलाय हा खनना हरलाय आलसा बाय बाय न'दु दे बन्दे मातरम फैबिलाखौ सिबलाय ओरै सिब दे दे सिब नङा जाबाय नंला आंसो थ' गाइस दायो जों थांफिनगासिनो ओमफ्राय खारायजरा सानसेट जाबाय आंनि ओमफ्राय गोनांथार बुस्थु लांफैनायखौ आं बाव लाबाय नोंथांमोनजों मोजाङै शेयार खालामनोसै आङो हस्टेलाव थांनानै लोगोफोर आङो अब्ला थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो लामाफोरखौ देखायबाय थाला खासा लामा ओमफ्राय एसेबां मानेथ' गाज्रि नङा मोजां गारि खारलांजायो आरो थेवब्लाबो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव दासिमबो गोदानबा ना अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय नटिफिकेसनखौबो अलावहाय प्रेस खालामनानै दोनदो जाहाथे नेक्स्ट गोदान भिडिअ होब्लानो नोंथांनिसिम नटिफिकेसन थाङो